दोंनै सानै बुनाय जाबायमोन नालाय हसिन खनथाम हबाय आङो रागा जोंनानै मानो मुलि बुगानायनि मुलि फुनबाबो मुलि फुनायावल' बुगायो जै मुलिखौ साननै सानथाम बन्द' खालामबाय फुनालासे थाबाय गफिनो आरोखि ओमफ्राय उन्दैनिखौ गोसोखांफिननानै दा आं खनथाम हबाय मास मोनथामाव मोनसेयाव खनसे खनथाम हबाय दा एसे रोजा हजोब्बाय आरोखि दे हेलो माने दामग्राफोरजों प्रेक्टिस गैया नालाय एसे प्रब्लेम जायो बिदिबा आं मा खनगोन बिसोर मा दामगोन जायो नालाय दाखालिसो ओंखारनाय बे ब्रेकआप आंनि कर'ना भाइरास बे मेथाइखौ रोजाबनोसै कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसोथोलायनो बिसिनाव थानो जायासै दैयाव खनसे सोमनो थोनसाय हेल'